आंना हेरिम्बन आरो रमेन्द्रपुर सिगांबो राजखान्थि दोलोआव दं आङो एपिबि दोलोआव दंमोन प्राइमारि नन्दिपुर प्राइमारिनि आं प्रेसिडेन्ट बिबानाव दंमोन एपिबि राजखान्थि दोलोआव थानायाव जेबोफोर सुबिदाफोर मोनाखैमोन नामा एपिबिआथ' गोदान राजखान्थि हिसाबै सुबिदाखौथ' बबाव होनो हानो जेराव गावसोरनो निरु जिर'खाबा होनायाथ' गैया मोनाखै मानि थाखाय एपिबि राजखान्थि दोलोखौ नागारनो गोनां जादों एपिबिआथ' देरहानांगौआथ' एपिबिनि थाखाय माने गोब्राब ओंखायनो आङो दा एपिबिखौ नागारनानै आं दा इउपिपिएलआव फैनाय जाबाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआव फैनायनि मेन उद्देश्यआ इउपिपिएल दोलोआव फैनायनि आंनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय आङो इउपिपिएल दोलोनि अननाय मोजां मोननाय निति आदर्शखौ आं मोजां मोनदों दा बेवहाय आङो राजु सारखौहाय मदद होनो होननानै आं फैदों नोंथांखौ सोरबा लेंबोदों ना नों गोसो जानानै फैदों आंखौ रावबो लेङाखै आंनो खुब गोसो जानानै फैदों इउपिपिएल दोलोनि मावनाय निति आदर्शखौ आं नुनानै फैदों इउपिपिएल राजखान्थि दोलोआव हाबफैनानैहाय नोंथाङा माबायदि खामानि मावनो थाखाय सानदों आङो बेखौनो रायजो राजाफोरनो आङो बेखौनो मेसेज होगोन माने इउपिपिएल दोलोआ माने मोजां मोनसे संगठन आङो बेखौ दिनै प्रुभ होगोन ओंखायनो आं रायजो राजाफोरखौबो दिनै खावलायगोन फै इउपिपिएलआव फै बयबो ज' ग्लोब ग्लोबै जोङो खामानि मावलांनो थाखाय इउपिपिएलआ दिनै बेबादि रायजोफोरखौ अनसायदों फै बयबो देरहानायाथ' रोखाखा ओंखायनो बे सरकाराव बयबो एसेब्लाबो आसनि बा अननायखौ जोङो लानो थाखाय फै बयबो इउपिपिएल दोलोखौ सापर्ट होफै आं बेखौनो मिथिगौ